खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ फेसबुकआव पाकिस्ताननि मददजों मुगैथाव आयदा शेयार खालामनायनि दायाव धुबुरीयाव सानै हमजादों। आसामनि धुबुरी जिल्लायाव पुलिसआ फेसबुकआव भिडिअ शेयार खालामनाय आरो मुगैथाव खौरां फोसावनायनि दायाव सानै सुबुंखौ खादों। दायनिगिरिफोरा आलमगन्जनि आबु बिन मिराज उद्दिन शेख आरो पुबेरगाव गामिनि आरिफ रेहमान, सानैबो गौरीपुर पुलिस थानानि सिङाव। बिसोरनि पस्टफोरा हारियारि दाङाबाजि सोमजिहोनो हागौ होनना खौरां ओंखारनायनि उनाव बिथांमोनखौ शुक्रबाराव खानाय जादोंमोन। पुलिसआ बुंदोंमोन दि भिडिअफोरखौ आनजाद नायनाय जागासिनो दं। सानैबो सुथुरखौ बांहोनाय आरो रायजोआरि गोजोनखौ गाज्रि खालामनायनि थाखाय दायजों मोगा-मोगि जानो हागौ। मावख'गिरिफोरा बुंदोंमोन दि समाजारि बिजोंखौ गाज्रि बाहायनानै मुगैनाय एबा हादोर बेरेखा सानस्रि गोसारहोग्राफोरनि बेरेखायै गोख्रों राहा लानाय जागोन। भिडिअफोरनि फुंखा आरो जाहोनखौ नागिरनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नैथि खौराङाव दङ आसामनि फागुन ज्योति हानजाया हादोरारि 14 बोसोर सिंनि टेनिस बिमुं देरहादों। आसामनि फागुन ज्योतिआ 14 बोसोर सिंनि हिनजावसाफोरनि टेनिस थाखोआव हायुंआरि बिमुं देरहाना मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया जाफुंसारनो हादों। बिथांनि देरहानाया रायजोनि थाखाय गोग्गानाय लाबोयो आरो आसामनि गेलेमु फोथाराव जाखांफुनाय रोंग'थिखौ दिन्थियो। लाइमोन एथलीटनि बावसोमनाय आरो गोब्राब नाजानाया बे हायुंआरि सिनायथियाव जोबहैदों, जाय ओनसोलनि गोबां गोसो गुदुं गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होदों। ओनसोलारि गेलेमु बिबानगिरि आरो गोसो गुदुं सुबुंफोरा बिथांनि जाफुंसारनायखौ बाख्नायदों, रायजोआव लाइमोन आरो रोंग'थिफोरखौ जोथोन लानायनि गोनांथिनि सायाव बोलो होदों। थामथि खौराङाव दङ एपिडिसिएलनि मावख'गिरिखौ गुवाहाटीनि गाहाय मावख'आव गोथै देहा मोन्दों। रांखान्थियारि दान्थे-बिदान्थेखौ लानानै नखरनि सुबुंफोरा बुथारनायनि अजद। आसाम पावार डिस्ट्रिबिउशन कम्पानि लिमिटेड एपिडिसिएलनि सासे मावख'गिरिखौ गुवाहाटीआव कम्पानिनि गाहाय मावख'आव सन्देह गोनां थासारियाव थैनाय मोन्दोंमोन। बे नागिरना दिहुननाया जिंगानि थुलुंगा होदों आरो थैनायनि सोरगिदिं थानाय जाथायफोरनि सायाव नायबिजिरनो थुलुंगा होदों। शुक्रबारनि फुंआव लोगोफोरजों गोथै सह'खौ मोन्नाय जादोंमोन। गिबि रिपर्टफोरा दुखु मोन्नायनि नेरसोनफोरखौ सुबुरुन होदोंमोन, जायजों थैनाया जाब्रबथायारि नंगौना नङा सन्देह सोमजिहोदोंमोन। नखरनि सोद्रोमाफोरा अजद होदों दि बे थैनाया आफादनि सिङाव रांखान्थियारि नांलायनायजों सोमोन्दो थानो हागौ। बिथांमोनहा दाबि खालामदोंमोन दि थैनाय सुबुङा गावनि अबथिरायै थैनायनि सिगां राङारि आयदाफोरजों सोमोन्दो थानाय नारसिननायाव दंमोन। पुलिसआ मोनसे नायबिजिरनाय जागायबाय आरो थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय पस्टमर्टेम खालामगोन। बिबानगिरिफोरा नायदिंनाय फुटेजखौ नायबिजिरगासिनो दं आरो बांसिन गुदि खिथाब बुथुमनो थाखाय मावफारियाफोरखौ सोंथि खालामगासिनो दं। एपिडिसिएलआ बे आयदानि सायाव मावख'आरि बिबुंथि फोसावाखै, नाथाय सोलिबाय थानाय नायबिजिरनायाव आबुं हेफाजाब होनो खोथा होदों। बे जाथाया खामानि थिलिनि रैखाथि आरो इसिङारि जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांनायनि गोनांथिनि बादै सावरायनायखौ जागायजेनदों। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटी रेलवे स्टेशनाव आयेन बेरेखा हाथियार जब्द खालामदों, दावबायारिखौ खाबाय। गुवाहाटी रेलवे स्टेशनाव मोनसे मख'जाथाव रैखाथि सिफायनायखौ होबथानो हमदोंमोन जेब्ला बिबानगिरिफोरा आयेन बेरेखा हाथियार लाबोनाय सासे दावबायारिखौ हमदोंमोन। बे सुबुंखौ मोनसे सरासनस्रा रैखाथि नायबिजिरनायनि उनाव खानाय जादोंमोन, जाय समाव हाथियारफोरखौ बिसोरनि बेसादाव दोनखोमानाय मोननाय जादोंमोन। जब्द खालामजानाय हाथियारफोरखौ हमनानै लानाय जादों आरो दावबायारिखौ दायो सोंनाय-फिननाय खालामगासिनो दं। आयेन बाहायग्रा एजेन्सिफोरा हाथियारफोरनि गुदि आरो बेफोरखौ रोगानायनि थांखिखौ नायबिजिरगासिनो दं। बे जाथाया हान्थामेलानि मिरुफोराव रैखाथि राहाफोरनि बादै जिंगा सिखांदों, जायजों इयुनाव बेबादि जाथायफोरखौ होबथानो थाखाय बांसिन सांग्रांथि आरो गोख्रोंसिन स्क्रिनिं बिखान्थिनि थाखाय खावलायनाय जादों। बिबानगिरिफोरा रायजो-राजाखौ खोथा होदोंमोन दि दावबायारिफोरनि रैखाथि आरो रैखाथिखौ रोखा खालामनो आरो बेफोरबायदि चेनेलनि गेजेरजों आयेन बेरेखा हाथियार लांखारनायखौ होबथानो थाखाय गासैबो गोनां राहा लानाय जादों। बाथि खौराङाव दङ कंग्रेसआ हाथियार रौनियाफोरखौ मान होनो थाखाय गुवाहाटीनि राजीव भवनाव जय हिन्द यात्रा खालामदों।
आसाम प्रदेश कंग्रेस कमिटि (APCC) भारतारि रौनिया हान्जाखौ मान बावनो थाखाय गुवाहाटीनि राजीव भवनाव मोनसे जय हिन्द यात्रा खुंफुंदोंमोन। बे हाबाफारिनि थांखिया हादोरनि रैखाथिखौ रैखाथि होग्रा रौनिया हान्जानि मावथिफोरनि बावसोमनाय आरो बावसोमनायखौ मान होनाय। हाबाफारिनि समाव पार्टीनि दैदेनगिरिफोर आरो सोद्रोमाफोरा हाथियार रौनियाफोरनि फारसे गावसोरनि साबायखर बावनो थाखाय ज' जादोंमोन। बिबुंथिफोरा हायुङारि खौसेथि आरो हादोर अनफावरिनि गोनांथिनि सायाव बोलो होनानै रौनियाफोरनि साहस आरो बावसोमनायखौ दिन्थियो। जय हिन्द यात्राया कंग्रेस पार्टीजों हायुङारि गोग्गानायनि मोन्दांथिखौ बांहोनो आरो रैखाथि गोहोफोरनि बिहोमाफोरखौ गनायनो थाखाय हाबाफारिफोरनि मोनसे फारिनि बाहागो। बाहागो लागिरिफोरनि गेजेराव पार्टीनि गागि मावख'गिरिफोर, बारग' रौनियाफोर आरो नोगोरारिफोर दंमोन, जाय हानजा सुरनाय आरो सोमोन्दो गोनां हाबाफारिफोराव बाहागो लादोंमोन। 6थि खौरांआव दङ क'क्राझार जोबथेसालियाव आन्डार ट्रायल कैदिनि गोथै देहा मोनदों। दान्थे बिदान्थेया क'क्राझार जिल्ला जोबथेसालियाव साग्लोबदों। साननैसो सिगां जोबथेसालिनिफ्राय केदिया खारखोमानायनि उनाव बे खेबाव सासे हाज'थिया क'क्राझार जिल्ला जोबथेसालियाव सिबजारि लाना जोबोद गोब्राब थिरांथा लादोंमोन। सिबजों गावखौ फोथैना लानाय हाजाथिखौ चिरां जिल्लानि बासुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय सोनाब खाथालपारा गामिनि नुकल मण्डल होनना सिनायथि होदों। बिबानगिरिफोरा नायबिजिरनायखौ जागायबाय। बे केसआ खैदीफोरनि रैखाथि आरो जोबथेसालि नायदिंनायनि सायाव सोंलु सिखांदों। जोबथेसालिनि मावफारियाफोरा खैदीफोरनि थाखाय नायदिंनाय आरो गोसोआरि सावस्रि जोथोननि सायाव नायबिजिरनायनि मोगा-मोगि जानो हागौ। 7थि खौरांआव दङ अपारेशन सिन्दुर। हादोरारि रैखाथिनि जिंगानि गेजेरावनो बिहु फालिथायखौ दोनथ'नो CMआ खावलायदों। भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव बांलांनाय जेंनानि फिननाय महरै आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया रायजो राजाफोरखौ 10 मेनिफ्राय जानो गोनां गासैबो रंजालि बिहु फालिथायफोरखौ दोनथ'नो खावलायदों। बे बिथोनआ अपारेशन सिन्दुरनि सिङाव रायजोनि सांग्रां राहाफोरनि बाहागो, जायनि थांखिया बे थि नङै समाव रायजो राजानि रैखाथिखौ रोखा खालामनाय। बे थिरांथाया पान्जाब, हारियाना आरो राजस्थानजों लोगोसे गोबां साहायारि रायजोफोरजों लाजानाय खामानिफोरजों गोरोबफायो, जायफोरा सोलिबाय थानाय थासारिनि थाखाय सोलोंथायारि फसंथानफोरखौ बन्द' खालामदोंमोन आरो सोरखारि मावफारियाफोरनि सुथिफोरखौ बन्द' खालामदोंमोन। गिबि मन्थ्रिनि खावलायनाया जथाय बिबान आरो सांग्रांथिनि गोनांथिखौ दिन्थियो। जुदियावबो बिहुनि हारिमुआरि गोनांथिखौ गोथौवै मोजां मोनो, आथिखालनि थासारिफोरा रैखाथि आरो थियारिखौ गोनांथि होनांगौनि गोनांथि जायो। बिबानगिरिफोरा नोगोरारिफोरखौ मावख'आरि चेनेलफोरनि गेजेरजों खौरां होनो आरो रायजो सोरखारजों फोसावजानाय नेमखान्थिफोरखौ फालिनो खावलायो। थासारिया जौगानायजों लोगोसे आरोबाव आपडेटफोर होनाय जागोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।